Hai logoफोर नाव गाखोनो फैदों माबायाव मा होनो दुब्रि बिलोआव नै नावा बिराद गिदिर गुवार नाव जावग्राया जोंनाव दै जाबाय माथो नोंना भिडिअआनो हा भिडिअआ सिगां जों थांबाय थानायखौसो नुनांगौ माथो नुगोन दा इखौबो खामगोन दैया गिदिर देरो ओमफ्राय दै बुरजाबासो मोजां नुयो आरोना बिलोनो दायो दैया रानजोबदों नै नाव जावग्राया सान्दुं गोसा मोदान सान्दुं गोसा दैखौनो नुवा नै अख्रांखौसो नुयो চিনি পাইছা কি খবৰ ও পানীত ঘূৰিব আহিছো পৰহি दुइटाला बिल्डिं माबा बिल्डिं गोनां बर्ड खारो थांसैदां ओइ गसंना नाहर जायगाया गुवार मोनबाय बा मासे गुवार हमाबथ' हयसिन फन्स खालामनो सोरा बेसेबा गुवार गोथौ हा अबे है नुहुराखै आं नङा जायो नामा नुहुराखै बाबा बेसेबां गुवार राजा भातखुवायाव बिदिनो थाखो अबे बिल्डिं ओइ बेना अबे आं नुहुराखै थांबावनांगोन राजा भातखुवा बिल्डिंआ अबे ए बै होयो नुहुरालै केमेराजों हांसो फिसासो Wah, ini. Mayo. Pan kauri. Ma pan kauri hai. Bilo gezeraw gosंना थाखायो ने. बिरबाय. बेसेबा मोजां बैला गेजेरावल' हनै हाग्रा सोना दोननाय नाखिदों बाब्रे दायो एनाकन्दा ओंखारनांगौ आरो ने बेसेबांबा गुवार फैबाय जों बिलोआव
दै गेजेरावनो उन्दुखायो। बिराद गोजान बेरायना फैबाय। आलु गायसोदों नै आलु। जि मोजां जाखायो आलुआबो बिलो खाथियाव। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन गासैखौबो।